गारबा आं लागोन गारनायाथ' गारलायखागोन इसेब्लाबो रटेसन जालायबावखागोन गोसथोलायना खनसेब्लाबो ब्रेकआप जाखागोन जिबौ जाना खनसेब्लाबो रुंग'खाथारगोन बोर बियो आं आनान गसाइनाव नंखाय नंखाय बाथ्रायावनो बोराबलायनायनि किसना होनलायग्राफ्रा ब्रेकआप जानायनि जारिलं दाउसा मासे गां दं बायदि मैया माया दं बारा जाबा आं दं बोर बियो आं आनान गसाइनाव जाबा नाथों बाथ्रायावनो खुद्रिलायनायनि माम्बार गारलायनानै आंनि जानायनि